नै नोंथांमोननि सिगाङाव आं आरोबाव दोंसे खन्थाइ लानानै फैबावबाय। खन्थाइनि मुङानो जाबाय बिमाया फिसानिसिम। बिमाया फिसानिसिम। साबगौ फिसा, आं नोंनो बुंगोन, आंनि जिउनि थाखाय जुथे दिवा लामा दाना हराखै। बेफोरहा सुफोर, रजंफोर आरो दंफां थुख्राफोर आरो बायफ्लेनाय अन्थाइ, लोगोसे रलार होयै खुथ्रा हाखरफोर दं। नाथाय गासै समाव आं थाबायलांबाय थायो आरो सौहैनो ओंखारहैनो नाजायो आरो दिंग्राय बिन्दो नागिरो। माब्लाबा खोमसियाव थाबायनाङो जेराव मोनबो सोरां गैया। अब्लाबो नों गिदिंफिननो नाङा। नों लामा दथखाफोराव जिरायद' नाङा। बेनिख्रुइ गोब्राबसिन जाहोन मोननो हागौ। नों दानो गोग्लैनो नाङा। आं अब्लाबो थाबायलांबाय थायो। अब्लाबो आं दावखोलांबाय थायो। जुदिअब्लाबो आंनि जिउनि थाखाय जुथे लामा दाना हराखै। एसेनोसै। गोजोन्थों।